Xay फान्थावखौ हालदैजों संख्रिजों लागायनानै लाखाबाय। दानिया होसनसै थावा दुंबा। दिनैनि जोंनि ओंख्रिया जागोन फान्थाव भाजा, थारुन दाउ आरो अमा सावनाय। फान्थावखौ एवना दोननोसै। फान्थाव भाजा एवनाय दिनैनि गोदान भिडिअ'आ थारुनजों दाउजों संनाय आरो अमा सावनाय एसे खोबहाबना दोनसै। दानिया एवथायनोसै। आरोबाव दसे खोबहाबना दोनथ'बावनोसै। फान्थाव भाजाया मोननोसै। खांनानै दोनथ'नोसै। फ्राम फ्राम जाबाय।